라라라라 루루루 라라라라 다우칸정 아비칸정 다우칸정 아비칸정 기능가래 그런 게야 하수는 가래 노는 게야 응감게야 고가게야 맞아보고 낭이 디하니 발랑기야 싸간다 가세이바 싸죽겐 자이 키지야 능강는 마전 어쩌마래 겐리 만치 버고 나그나니 허반자바이 노발 디니 싸가진등 알게 디니는 만치 낭타고 능네 지안자들라 디네양니 파르스 듀티 디네양 대하파니구나 이니카니 에신 나르바스 보자드 아르나 나르바 싸카이 파스티우 튀어라이 बेलेग ड्यूटिया बेलेग ब्रा नैबे ड्यूटिया बेलेग जायो ना 타미스 능할래 마트 디니 시클라인 마리네야오 프로카 능래 마트 시클라인 마리네요 오스카 에워드 मनखानाय दालाय माखौ लाजिफादों बे लाइन मारिना आंनि देहाफाना बे बेलेग ब्रा नों हौवा मानसियानो लाजियो आरो मा लाजिनाय लाजि बेलाय एसे नारभास जादों ब्रा हौवाबाबो लाजिनाङा दे आं बै दलङाव जिरायनानै थागोन नोङो डिउटिखौ मारिनानै फैबानो जाबाय आरो अच्छा बारु थाइबानि लाडु ला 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 लु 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 ला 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 लु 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 ला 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 नारभास जालायथारदों माथो आंलाय ओरैनोबा हिनजाव मानसिफोरजों लाइन मारिनायावलाय माथो जेबो नारभासखौनो जाया बेबारावलाय मानो एसेबां नारभास जादों आंलाय जियानो जादोला ए देहा फाननाय खामानिखौनो सायख'बाय जेब्ला मानि नारभासबाव मानि लाजिनायबाव फैसा मोनगोन ना आंहासो फैसा मोनगोन बेनिखायनो नो टेनसन बाजै ए अमा राजा फै सिङाव हाबफै अच्छा बारु थाइबानि लारु बाजै मा एसे समायना गुफुर गावदांदां ब्रा नोंलाय आं हले नोंखौ खुदुमनो लुगैनाया जाथारलालै दे होमबालाय साहाया लोंग्रोदो लोंगोन ब्रा लोंगोन ओमफ्राय फैसाखौ एसे एडभान्स होग्रोबा मोजां जागोन नामा आंलाय नोंनो फैसाखौ होखागोन ना होआ जाजानो गिदों नामा माने होआ जानाय गिनाय गि बेफोर नङालै बाजै जि खामानिखौ मावनो लादों नालाय माने केस अन डिलिभारि जाया बायदि आरोना डाइरेक्ट माने माबासो प्रिपेडसो होनाय बायदि ब्रा फैसा मोनखांनायनि उनावसो खामानिखौ मावगोन नों आंनो फैसाखौ होग्रोदो 2000 होमबाना प्रसेसफोरखौ जागायनोसै बाजै होमबालाय नोंनो फैसाखौ नांग्रोथारगौ औ बाजै आं दिनै देहाखौ फानबाय जेब्ला आं फैसाखौ लाग्रोनोसैब्रा फैसाजोंसो खोथा नालाय बेनिखायनो फैसाखौ लाग्रोनोसै आं बे खेत्रआव आं फैसा बिग्रोनोबो लाजियालै बाजै गावनि मोननो गोनांखासो नङा होमबा बाजै होमबालाय लायनि आं केस फैसा दङ गिबि खेबनि थाखाय देहा फाननो थांनो नागिरदों आं खालि खायसे खायसे हिनजावसाफोराल' हायो नामा दावराव दावसि हिनजावसाफोरखौल' नुबाय थायो आंबो बे लामायाव फैबायलै रायजोफोर सोरबा आइजोफोरा बायनोबा बायनो हागोन आरो नैबे सेकेन्ड चेनेलनिफ्राय गथ' गथायफोरखौ गोजानाव दोन मानो होननानै बुङोब्ला जोंना कन्टेन्टआ दानि सोलिफुनाय रियेलिटिजोंसो जागोन नालाय नोंथांमोना हायोबा फार्स्ट चेनेलावनो थां गथ' गथाय गोनांफ्रा दे गथ' गथाय गोनांफोरखौ देखाय बारु इसेबां गाज्रि जाया गुबुनफोरनि बायदि मैला मैसाद्राय बानाया जों अब्लाबो आंनि आखला बारा थिग नङाना दिनै गिबि खेबनि थाखाय देहा फानि आं देहा अमा राजा औ बाजै फैसा केसानो गैया माथो नोंनो अनलाइनखौनो होनोसै दे आंनो केसखौ नांगौमोनलै बाजै हा अनलाइन होनानै अनलाइननिफ्राय लादो आरो दे होमबालाय जासिगोन ललिता आइला माथो आदाया डिउटियाव थांदों होननानैसो बुंदोंमोन नोंलाय बोरै फैखो आदायालाय जानोहाय मा लांनो फैखोथाय दालाय मा जाबावनांगौ जाखो नों जेबो दाबुं आंनाव फैसा लनाव लांनो फैदों होननानै खिन्थागोन आं आच्छा जागोन दे ललिता मानो दरजाखौ खेवफैयाखै र' थांगौ गैलालाय 2000 फैसाखौबा मोनगोना मोना जाखोब्रा दालाय हौवायासो फैलायलांबाय फुदुमनोबो मोनलाबा फैसाबो मोनलाबा मा जाबावनांगौ जाखो दालाय सोर बेलाय बबेनि सेंग्रा बियो अमा राजा होननानै बुङो बेखौ जों गामि खाथिनिनो आरो आंनाव फैसा हावलाद लांनो फैदों मानि हावलाद माने एसे फैसानि गोनांथि जादों आरोना नाथाय बेफोरबायदि दरजा फांलायलायनानै मा खोथा ओंखारसोदों बे हावलादनि फैसाखौनो रायलायबाय थादों आं ओमफ्राय साहा फुदुंनानै होदोंमोन आं माथो मावनो फैसा नांगौ नोंनोलाय माने आं बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदोंमोन आरोना बेनि थाखायनो बाजेनाव फैसा बिफैदोंमोन आं बुंदों फैसा गैया होननानै औ फैसाखौ बेफोरबायदि बिब्रबबा मोनाना मानसिनाव फैसा बिनायनिबो नियम निथि थायो दा जोंनाव फैसा गैया जों रावखौबो हेफाजाब होनो हाया नाथाय फैसानि एमाउन्टखौथ' खोनासंग्रो आङो 50,000 1 लाख 2 लाख बियाना आंनो 2000 हरबानो जाबाय बे 2000 फैसाजोंलाय मा जानो बे 2000 फैसाजों मा बिजनेस खालामगोन नों माने गय दखान होनो सानदोंमोन आङो दा गय दखानाबा नांगोन ना नाङा बिरि दखानफोराबा सानबाय आं बेनिखायनो 2000खौनो लांनो फैथ'बाय गैया ओरैनो फैसा हरनो हाया जों 2000 बाबो आरो जोंनाव फैसाबो गैया आंबो बेखौनो बुंदों फैसा गैया होननानै आइला बाजै आंनो 2000 फैसाखौबो हरनो हाला होमबा हरनो होननानै बुङा फैसा गैया माथो नायबाय थाखो साया लोंदो आरो थांदो होमबा बाजै आंनो 2000खौ हरला गैयाहाय 2000बो गैया एफा गिदिर न' लुनानै बिल्डिं लुनानै बे न'आलाय लनजोंसो लुनाय जोंबो मास मोनफ्रोमबो किस्ति मारिनांगौ जायो फैसायानो थाया गैया होननानै बुंखाबायना थां गैया आच्छा बारु थाइबानि लारु फैसा गैयाबालाय साहाखौलाय माथो लोंफ्लाबाय थाबावनांगौ जाखो फैसा मोना होननाय खोनानाय लोगो लोगो साहायानो खवाबासै थांनोसै आं माबायदि मानसिखौ न'आव सोनानै दोननाय नोंलाय दरजा फांथेलायनानै खोथाया बोरैबासो नामा बिदि नङाहाय बिफा दरजाखौ हारसिं थाबा फांफ्लांनाय जायो नालाय दिनैबो बोरैबा फांफ्लांदों आं जेबो साननाङा दे
मानोथो गिदिंनानै फैफिनखो डिउटिनिफ्रायलाय नोंनि बे आखलखौनो नायखुमानो फैदोंमोन आं नुबायना दिनै हौवाखौनो मा सानो नोंबो बे अमा राजाखौथ' मोजां खोनायाखै आं मानसिखौ एसे सिखाव साइससो होननानै खोनादों नंमारगौबो खोमा मोखाङाव नायनानै बिदि नुयो आयौ बाला बे अमा राजायाबो मा खामानि मावनो ओंखारखो गावनि देहाखौनो फाननो ओंखारबाय मालाय गावनि देहा फाननोखौनो लाजियाखैबा अमा राजायालाय आंलाय मानो बोरैबा मोनफादोंसै दरखार गैया आंहा कमिसन मोनबानो जाबाय बेनि थाखाय आंहा बिउटि पार्लार मोनसे नागिरखाबाय आयौ बाला ओइ अमा राजा दा बुंसै आरो फार्स्ट डिउटियाव नाङा दिनै लससो जाबाय आयौ बे हिन्जावा नोंनो फैसा हरासै आरो माथो बुंनोब्रा हौवायानो फैनानै होबायना ना खुदुमनो मोनखो ना फैसाखौनो मोनखो आं 2000 डिमान्ड खालामदोंमोन गैया हौवा फैनाय लोगो लोगो माबा फैसायानो गैयासो जालायबाय माथो बिनि हौवाया डिउटियाव थांदों मालायबा डिउटियाव थांनाय मानसियाबा मा जाखो मोनानि डिउटिसो मोननो दा जियानो जादोला बिराद गिदिर लस जाबायना आंहा देहा फालांगिखौ आंनि डिउटि होननानै साननानै लानो सानबायमोन जेब्लासिम आंनो एसे दाहार सुख'नो आन्था फैसा मोना बेसेबांथो दाहार दङ बाल अमा राजा बाय बेवाइनि फैसा दाहार लानायानो दाबो जोबाखै दासिमबो मानसिफोरा आंखौ होसोबाय थायो बेनि सायाव सन्थलानि फैसाबो एसे दाहार लानाय दङना अमाया बेखौबो साला सुवादा बिबाय थायो दाहारानो जोबनो रोङालै बिनि थाखायनो आंनो इमारजेन्सि फैसा नांगौमोन दा नोङो आंनि थाखाय ग्राहक नागिरनानै होदो बास नोंनि थाखाय आङो बिउटि पार्लार नागिरखाबाय मिथिबाय बेवहाय थांनानैल' सोंहैनांगौ नंगौ नामा आं मेनेजारजोंसो रायलायदोंमोन आरो नाथाय दा मालिकजों रायलायहरनो लिंहरदों थौदे थांनोबा ओइ माखौथो नायबाय थाखो थौ थौदे होमबालाय अमा राजा बेनो बिउटि पार्लारा नंगौ नामालाय मा नंगौ नामा नुवाखै आरो बे पार्लारखौ बेवहायनो नोंहा इन्टारभिउ दङ मालिकआ नोंजों बेवहायनो रायलायगोन अच्छा बारु थाइबानि लारु देहा फालांगि खालामनायाबो एसेबां इन्टारभिउ लालायोना आंबो बारा मोजां मिथिया आं सोंलु खालामनानैसो मिथिदों आरो ओमफ्राय नों मालिकजों रायलायनानै नायदो मा होनो नोंलाय माथो हिन्जाव एदावनाय हिन्जाव लाइन मारिनायावलाय नाम्बार 1 खा दिनैलाय मानो एसेबां नार्भास जादों बाल सोरजोंबा लाइन मारिनाय फैसा लानानै देहा फालांगि खालामनाय बे बेलेगब्रा आरो आङो एसे बोरैबा मोनदोंना होमबाबो उपाय गैया औ इन्टारभिउ होलाबायनोसै ये हुइना बात लान्जाय टेम्पार्ड बात बाथमिसा लाजि फ्रालायबावो नोंनोमोन ना दाउसो देलाया आंनोमोन ओमफ्राय आङो बुंनाय सेंग्राया बेनो आच्छा मा मुं आंनि मुङा अमा राजा आरो बयनिबो खाजा थिगानो दे मुङाथ' मोजाङानो नाथाय नों जाबादि खामानि मावनो नागिरदों बे खामानिनि थाखाय सिगाङाव एक्सपिरियेन्स दङना गैयामोन बेहा हिन्जावफोरजों लाइन मारिनाय बिराद एक्सपिरियेन्स दङ आरो नाथाय बे लाइना हिन्जावफोरजों लाइन मारिनायजों जेबो सोमोन्दो गैया नों देहा फालांगिसो खालामनो नागिरदों नालाय बे नोङो प्रफेसनेल हिसाबै लादो आरो जेब्लाबो गोसो होनानै खामानि मावदो पेमेन्टखौ टाइम मथे मोनगोन नांगौबा हरसे हिसाबै लाबाबो जागोन आच्छा पेमेन्टआ बेसेबां मोनगोन आं नों खामानिखौ मोजाङै मावोबा हरसेयावनो 30,000 मोनगोन 30,000 औ खामानिखौ मोजाङै मावबाथाय 30,000 मोनगोन आरो पार्सनेल इनफरमेसन मालाबाबो शेयार दा खालाम आरो क्लाइन्टजों मालाबाबो न'आव थांलाय न'आव फैलाय बेफोरबायदि खालामनो मोननाय नङा लोगोफोरबायदि बाहेरायाव बेरायलायनो मोननाय नङा आच्छा आंना खामानिया सानाव जागोन ना हराव जागोन ओरैनोथ' नोंनि खामानिया सानावसो जागौमोन नाथाय फार्स्ट टाइमखौ हराव होनो नागिरबाय माने सानाव माबोरै जागोनब्रा मानो होनोब्ला हिन्जावफोरा बांसिना सानावसो ओंखारनो मोनो हराव ओंखारनो मोना बेनिखायनो नोंनि खामानिया बांसिन सानावसो जागोन हाबा जानाय हिन्जावफोरा हराव ओंखारनो मोना आरो जेब्ला नों हमजागोन अब्ला पार्लारनि नाम थानो मोननाय नङा नों बेखौ सिन्था खालामनाङा जुदि आङो 30,000 मोनोबा सानसेयावनो आं दं बेयाव आं दंसै आरो खोनासं जेबो कमप्लेन होनो मोननाय नङा आरो कास्टमारनिफ्रायबो जेबो कमप्लेन फैनो मोननाय नङा मानो होनोबा कास्टमारफोरा जानला मानला हिन्जावफोरा नङा बिराद गिदिर गिदिर पलिटिसियान लिडारफोरनि हिन्जाव ठिकादार गिदिर गिदिरफोरनि एसेबांबा गिदिर गिदिर साख्रि मावनाय हिन्जावफोरसो जागोन बेनिखायनो जेब्लाबो साफा सुफा गाननानै था जेब्लाबो पारफिउम फोन जाहाथे माहाजोन हिन्जावफोरा नोंखौ मोजां मोननानै आरोबाव नोंनो फैसा होयो हिन्जावफोरालाय बेसेबां मोनोलाय नोंनोलाय मानो नांगौ नोंथ' हिन्जाव नङाना नों हौवासो आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्राय हाथाइफोरालाय साफा नंगौना नङा मानो नङा जानो खाथियाव फैलाय नै हाथाइखौ फुवारनानै खिन्थि हाथायाथ' साफायानो आरो मोदोमफोराबो जेब्लाबो साफा खालामनानै ला आथिंनिफ्राय खर'सिम सेम्पुफोरा एसे दामिफोर मोदोमनाय बायदि खानाया मोदोमनाय बायदि आंनाथ' दा फैसा गैया नोंसोरनि पार्लारावनो खर'खौ सुजानोसै नामा दे जागोन नाथाय बिनिबो फैसा दानगोन आरो टाइम मथे जों लिंहरबानो फैनांगोन मानो होनोबा जोंना आइजो कास्टमारफोरा जोबोद VIP थार जागोन दे मेडाम नों जेबो टेनसनखौनो लानाङा आङो आंनि आइजो कास्टमारफोरखौ मोजाङैनो जोथोन लागोन आरो देहा फालांगिखौ बिराद गोजौआव लांगोन आरो बे खामानियाव पुलिसफोराबो नोजोर होबाय थायो बेनिखायनो सांग्रां जाग्रोनाया मोजां जागोन अमा राजाया नैबे लाइनाव फैबाय जेब्ला आरामसे सिखाव खावनो हागोन आरो हिन्जावफोरा साइस जागोन ना जायाबा बेखौलाय नोंनो मानो नांगौ हिन्जावा साइस जागोन ना जाया नोंहा खामानिजोंसो सोमोन्दो लानांगौ
हिनजावफोरा साइसबो जानो हागौ साइस नङाबो जानो हागौ लोदोबो जानो हागौ रामख्रोमबो जानो हागौ बांसिन लोदो जागोन बायदि मोनदों आं मानो होनबा माहाजोननि हिनजावफ्रा बिराद लोदो जायोना औ बांसिन लोदोआनो दे जेबो नङा नों बे खामानियाव फैबाय जेब्ला जेबोखौनो साननोनो नांखाया जागोन दे देलाय उनथिं गिदिंलाय बिदिना मानसियालाय मोजाङानो राफोद रुफोद थिगानो नोंखौ हिनजावफोरा फसायगोन ओमफ्राय मालानिफ्राय जइन जागोन नोंलाय खामानियावलाय नों माला लिंहरो होमबानो फैगोन आं जागोन दे आरो नों दावसो देलाय नोंलाय मा मावगोन आं अमा राजानि थाखाय ग्राहक नागिरगोन आरो पार्सनेल ग्राहक जागोन दे नाथाय खामानिखौ कनफिडेन्सियेल सिरि सिरि मावबानो जाबाय आरो जाला माला रायलायलाबायनानै भाइराल जालाबायनाङा कल रेकर्डिं थायो दाना वाट्सएपखौ स्क्रिनशट मारियो बेनिखायनो मा रायलायनांगौ मा रायलायनाङा बेखौ आं फोरोंगोन जेबो टेनसन लानाङा दट लगायजोबगोन आं रायलायबाथाय मेडाम बेखौ टेनसनखौ लानाङा बे थगायनायाव जि रोंखायो होमबालाय मोजांनि बाथ्रा एडभान्स मोनगोन नामा एडभान्स खामानि मावागारा जेबो एडभान्स गैया आच्छा होमबा आं दा हरनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नामा दा हरनिफ्राय नङा गाबोननिफ्राय आच्छा बार' थाइबानि लारु 30,000 दा ना सानसेयावलाय साब्रै साबा क्लाइन्ट मोनोबा 1 लाखहालागै मोनहैगोन आरो आच्छा हौवा मानसिनि दिमाना बांसिन ना हिनजाव मानसिनि दिमाना बांसिनब्लासो बांसिन मोनोलै हौवा देहा फालांगिफोरा बांसिन मोनो औ माने हौवाफोरखौसो बांसिन बायो होमबा औ बेनिखायनो नों गाबोननिफ्राय फैदो 3 कास्टमार दंखायो आच्छा बार' थाइबानि लारु मानसियालाय मोजाङानो थिगखौनो मोनदों कास्टमार बोनो हागोन है आंनि नार्भास जानाया जोबथ'लायबाय माथो दसेनो फैसाखौ खोनानाय लोगो लोगो इसेबां दाम मोनोना हौवा मानसिफोरा देहा फानबा आयौ बाला आंबो मिथिथारामोनहाय आं हिनजावफोरखौसो खोनाबाय थायोमोन हौवाफोरासो दामा बारालायबा आयौ बाला है नों देहाखौनो फानबाय थादे हे अमा राजा नोंसोरबायदि हौवाफोरा बदनाम बसिबो जाया हे गोसाय मा खोनानांगौ खोनाखोलै गसाय तबा दिनै खोमाखौ आं गाइखेरजोंसो सुनांसिगोनलै आयौ बाला मा खोनालायखो नोंहालाय आं खुगाजों मारै बुंनांगौ जाखोलै एफा बेफोरबायदि सोदोबखौ हे गसाय अमा राजा नों मा खालामनो सानखोब्रा दस्ति गावखौनो हामालै आंलाय मा खालामनो नागिरलायखोब्रा नोंबा मा खोनाखो नोंसोर जेखौ रायलायदों बेखौनो खोनाबायलै आं खोनानोनो नाङामोन गसाय अमा राजा नोंहालाय मा नांजादों मालाय अमा राजायानो जेबो मोनाखै मालाय अमा राजाया फैसा खामायनोसो नागिरदों दा माथो नोंनो फैसा होनो दङबालाय बेखौनो नोंहा बिदि बारदावनांगौ जाबाय आरो नोंबो मावनोबा अमा राजानि बायदि देहा फालांगि गसाय आं बिदियाव गैयालै आंखौ बिदि सानथारनाङालै देलै दे नों बिदियाव गैया होमबाबो नों मालायखौ बिदि बारदावनाङाब्रा नों मा खोनादों नोंनि खोमायावनो लाबाय था मालायनि दाखोन्दादो खुगानिफ्राय बेफोरबायदि सोदोबखौ बोरै खुगानिफ्राय लाबोनांगौ जाखोब्रा बेनिफ्राय आं लाबोबायानो खुगानिफ्राय होमबा आं मारै ओंखाम जागोन बेनिखायनो सन्थला अमा राजानि खोथाखौ रावनोबो दाखिन्था नोङो जुमाय लोंनो गोसो जायोबा बुंबानो जाबाय जों होगोन ना नोंनो अमा राजा माथो नों रावनोबो जेबो खोन्थानाङाब्रा नों आंजों पार्टनार जानोबा जानो हागोन आंनि फैसा लाना होग्रा आंनो नाङालै बिदिखौ आंनो नाङा नों जुमाय मोनलोंगोन अमा बेदर भाजि मोनजागोन बाय आं गैयालै गैया आं खोनानो नाङामोनलै माखौबासो खोना फैफ्लांबायलां है रौ साला माखौ इसेबां नोंहासो बिदि जालाबायदों आंसो देहा फानगोन आंसो लाजिनांगौ आंसो बोरैबा मोनगौ नोंहालाय मानो मोनफालाबायखो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों मिथिबाय ना आंनि थाखाय माथो नों आंनो अमाखौ हाफांजों आंजों हाबा जानाय समाव नों अमाखौ होफैबाय जुमाय फेनानै फ्रियाव होनना बुंनानै दा फैसा बिबाय थायो आंना बिमाया आंखौ रायबाय थायो नालाय होमबालाय माथोबाव आं नोंनो गाबोन हराव होगोन फैसाखौ हायोबा नों आंजों थाफाबा मोजां जागोन नामा मानसि नायग्रा ना मा बुङो सन्थला नों मा आंनि खामानिखौ बिराद लेथ्रा मोनबाय नामा नोङो गासिबो खामानियानो लेथ्रालै बुंनो थांबा गासिबो खामानियानो मोजां एक्सेप्ट मालायनि गोसोखौ दुखु होनायनि अनगा आरो ना माने मालायखौ बुलाय सुलाय खालामदा बेफोरल'सो गाज्रि बेनिफ्राय आरो मा गाज्रि खामानि दंबावो बेनिखायनो आंजों थौदो मोजाङै खामानि मावफादो मानसिल' नेनानै होग्रा जादो आं गैयालै बिदिया गैया नोंनो अमानि फैसाखौ नांगौ ना नांगौ होमबालाय माथोबाव गाबोन हराव नोंखौ आं न'आव लायगोन आं डिउटि थांनायनि सिगां गोसोआव लाखि गसाय मा जाल्लायाव खोलैनो नागिरखोलै बे अमा राजाया जेबो नङाहाय सन्थ नों फैसा मोनबानो जाबायना मालाय अमा राजायानो जेबो सानाखै गसाय दुगैयाबा खि जाबावगै न'आव थांना दुगैनोसैलां माइसि गिलुबाल' खामानि मावनो नागिरखोब्रा बे अमा राजाया खर'आ थिग जायगायाव गैला बायदि मोनबाय आं बेखौ
आंहासो खोनानानै अगालिलि मोनलायबायलै